सार सिगां समनि बायदि फुजानि मुङाव मेला खुंनाय मानायखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो लुबैयो आरो बन्द' खालामनायखौ मानसिफ्रा एसे दुखु मोनदों नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द' खालामाखै होननानै लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365टा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिनाजों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना होनानै थांनाय 17 बोसोराव जोङो इडुकेसनेलि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जों दे जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिपिएफनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाश पाताल थामहिनबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों मोननो हायो पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जोंनि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगोनो जोंनि गोबां मानसिया हरावहाय तास गेलेगौमोन जुवा गेलेगौमोन जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा तास बायदिसिना जाया